लोंफेरबायना लोंफेराखै लोंनायाथ' बिदिनो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव दिनै आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि गेजेरजों दान्दिसे सम जिरायलायनानै सावरायनाय बे जिरायलायनानै सावरायनायाव नोंथांमोना गोनां बाथ्रा मिथिनो हागोन आरो गोनां बाथ्रा मिन्थिनो मोनगोन आरो सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय संखं पन्सायतनि 1 नं बालिगुरा गामिनि बिजय बर' बिथांनि न'आव आं दान्दिसे दा जिहेतु बर'आथ' बांसिन गोरिब आरो बे गोरिब न'खरनि फिसाफ्रानो दिनै खस्थ' खालामनो हायो आरो जाफुंसार जायो थिग बेबायदिनो दिनै बे बिजय बर' फंबायाबो उन्दै समाव जिहेतु हाजिरा मावनाय न'खरनिफ्राय लानानै गावनि फरायनाय सोलोंथाइ आरो लोगोसे गावनि गेलेनाय फंबायखौ दिनै आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय गिबियावनो नोंनि जितु मुं थं बेखौ गिबियाव होनो खावलायबाय आं खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बिजय बर' आरो गामिया 1 नं बालिगुरा गामि 1 नं बालिगुरा धेमाजि जिल्लानि सिङाव धेमाजि थानाय जिल्ला सानजारि 1 नं बालिगुरा दा नोङो बबे साख्रिखौ इन्टारभिउ होदोंमोन मा साख्रि मा बिबानाव आसाम कामान्ड बेटेलियन आसाम कामान्ड बेटेलियन ना ओरैनो बेयाव बेसेबां सिट दंमोन 2450 दंमोन आरो 2450 खथा हौवासा हिनजावसा बेयाव हौवासाना बिसिखिनि हिनजावसाना इसिखिनि दंमोन नामा हौवासाना दंमोन हौवासाना बेसेमोन ओरैनो हौवासाना ओरैनो 2220मोन आरो माने 50 आरो बराबर बेसेसो सुबुङा बेयाव इन्टारभिउ होफैदोंमोन ओरैनो नोंनि मिथिनाय बायदिबा होनायाथ' अल आसामाव टटेल माबामोन आरो 4 लाखनि खाथियावनो जादोंमोन 4 लाख ओमफ्राय सिटआ 40 45 नङा 2450 2450आव 4 लाख 2450 जन जितु खथायाव 4 लाखनि खाथियाव मानसिया बेबायदि इन्टारभिउ होफैदोंमोन आरो बिनि गेजेराव नों सासे होमबा नायदो 4 लाखनि गेजेराव जितु सायख' जानांगौआ बेसे खस्थ' खालामनो गोनां जादों कम्पिटिसन आरो दा बेखौनो जों सावरायनो नैबे भिडिअनि गेजेरजों ओरैनो बे नोंनि सिमाङा गोदोनिफ्राय मामोन गोदोनिफ्राय आंना डिफेन्सआवनोमोन बिराद गोसो जाखायोमोन आरो डिफेन्सखौ आरो ना डिफेन्सखौ मानो एसे गोसो जायोमोन नोङो गावनि बिमा हादोर रैखा खालामनो थाखाय एकदम बिराद गोसो माबाखायोमोन आरो साननाय दंखायोमोन आरो साननाय दंमोन बेफोरसो जोबोद माने नोंखौ सेलिउट खालामनांगोन आरो थिग नोंनि जितु थांखियानो बिमा हादोरखौ सिबिनाय आरो ओमफ्राय ओरैनो नोंनि जोनोमगिरि आइ बाबाया मा मावो आबाद मावो माइ आबाद मावो ओरैनो न'आव बेसेसो बिगा हा दं हायाथ' न'आव गैयानो आदिसो मावो ओमफ्राय बिगानैसो जागोन 2 बिगासोल' ओमफ्राय बिदिनो बेसेसो मालायनि आदि मावो आरो मालायनि आदि ओरैनो न'खराव साबेसे बिदा फंबाया आंजों 4मोन आरो ओमफ्राय सासेया बेलेग जाना थांबाय बेलेगाव ओमफ्राय दा फंबाय 2 दं ओमफ्राय बिनानाव 1 दं नोंनि फंबाय 2 दंना बे आर्मि फर्टाराव सासे थायो राजिब नामा बेनो नामा राजिब बर'आ नोंनि फंबाय थिग नोंथांमोना जितु नों फंबायमोना सिगांबो जितु आर्मि फर्टारफ्राव आं खामानि मावबाय थानाय नुदों आंबो थाङोमोन ना ओमफ्राय नोङो दा हाबा जाबाय होनदों नामा हाबा जाबाय नोंहा बेसेया बहानि क'क्राझार माबानि कारिगावनि ओरैनो बेसे बोसोर जाखो हाबा जानाया 1.5 बोसोर जागोन 1.5 बोसोरसो ओरैनो नों जेब्लानिफ्राय नों सानना मोन्दों बेयाव माबायदि नोङो नाजाबाय थादोंमोन गोबां जोंना बेलेग सोरबा नोंथांखौ सापर्ट खालामदों न'खरनि सापर्टआथ' लोगोफोराबो सापर्ट बानायो आरो न'खरनि मानसिफोराबो बिराद सापर्ट खालामो आरो आंनो नाजानायाव आङो बिदिनो फुङाव खारो आरो 10टा 11टासोआव सानजौफुआव खारो साननि बे सान्दुं गोसायाव 10टा 11टायाव एकदम सान्दुं अखा हाबाबो सान्दुं हाबाबो माबाबाबो माने रुटिन बायदि आरो ना थाथ'नाय माबा गैया आरो सान्दुंबाबो अखाबाबो खारखागोन होननानै माबाखायोमोन आं मालायफोरा माने सोरबा लोगोफोरा दिनै अखा हादों खारा होननानै माबाया आरो फिल्डआव थाङा आरो आं सान्दुंबाबो अखाबाबो माने नेवसिनानै नों खारनायखौ दोनथ'वामोन आरो माने नांगौबा जानायखौ दोनथ'गोन खारनायखौ दोनथ'वा थिग बेबायदि नाजादोंमोन जोबोद मोजां बेफोर बाथ्रायानो गोनांथि जिहेतु नाजानाया मेन मानसिनि ना जितु नों थांखिसिम मोनहैनोबा नों जानाय लोंनाय बानाय गासैखौबो नेवसिनांगोन होननाय जादों आरो नेवसिदोंबो बेखौ नुबोबाय थानाय जोबोद गोजोननाय थादों आरो बेनि गेजेराव माखासे जानाय लोंनाय फेग्रा मुवाफोरनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन
बेफोरनिफ्राय बेफोर मानसिखौ गोबां खहा बानायो आरो बे खहा आरोना निसा जुक्त बुस्थुनिफ्राय गोजानाव थानांगौ होनदों खिन्थु बर'आ कालचार हिसाबैसो बैसागोआव बायदि बायदि फोरबोआव जुमाय नङाबानो जाया दा बिनि सायाव मा बुंगोन नों दिनैसिम लोंफेरबायना लोंफेराखै लोंनायाथ' बिदिनो बैसागुफ्राव एसे एनै लोङो आरो बांद्राय लोङा आरो एसे ओरैनो बे जोंनि न'आव बानायनाय बेखौ जुमाय होनला जों सरबत होननांसिगोन आरो नङा होमबा सरबत बैसागो थिग बेफोरखौथ' जों नंगौ बांद्राय जेनेबा बे लोंनायाव गोदोसोमनाङा आरोना बेथ' हानि खालामगोन बेखौ बयबो मिथिखागौ थारैनो लोंनाङाबो होनाखै बे हारिमु हिसाबै हारिमु होननानै सिबिथाबहोबाय थानोबो थिनाखै फुंनि मोनानि जिथु हारिमुवाबो बोथोर लानानैसो बोथोर नङा होमबा थिग बेबायदिनो लोंनायाबो हमना ला मालाबा नोंनि इन्ट्रेस्टआव खापसे साखि नायनाय बायदि लोगोफोरजों गिलाससे लोंनाय थिग बेफोरबायदि हुदाजों नोङो बे नोंनि माबाखौ नाजानायखौ लाबोबाय थादों आरो ना माने नांगौ बायदि नांगौबा जानायखौ खम खालामनानैबाबो नोंनि जिथु थांखि बेखौ मोनैनि थाखाय होसोनायाव बांसिन मुखुब होदों आरो मुखुब ओरैनो नों जोंनि लाइमोनफ्रा नों प्रेक्टिसखौ मायाव खालामोमोन जोंनि बालेगुराव मोजाङै मोनसे गेलेग्रा फिल्ड गैया दा बेयाव माब्रै नोङो गामिनि फिल्डआ बारा मोजां नङा इयावनो खालामो आरो सम सम जोंथ' बे लामायावबो खालामो दसे सम सम लकेल हिसाबै जों लामायावबो खालामो जोबोद गोजोननाय मोनदों दा नोंनि न'खराव नोंनि न'खर गोजोननाय आरो नोंनि जिथु बिहाव बिखुनजोनि गोजोननाय नोङो लाबोनो हादों बे समाव नों मा बुंगोन बे समाव लाबोनो माबानानै आसाम कामान्ड' बेटालियनाव पास खालामनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों दा न'खरनि न'खरा नोंखौ दा गोजोननाय मोनदों बिहाव बिखुनजोनि गोजोननाय आरो न'खरनि जोनोमगिरि बिमा बिफानि गोजोननाय बे नोंनि जिउआव बिमा बिफाजों लोगोसे जाथि बंस' गासिबो न'खरनि माबाफोरानो नङा जों ओनसोलनि जोंबो नोंखौ फंबाय हिसाबै जों नुबाय थादों थारैनो सैथो नाजानायखौ जों नुदों आरो बिनि थाखायनो जोंबो गोजोननाय मोनदों आरो ओरैनो दिनैनि दिनाव जिथु गोबां लाइमोनफ्रा नोंनि लोगोफोर दिनै नोंनि गामियाव बा जोंनि हालामाव नोंजों एखे फरायजाबनाय दंमोन दा बैफोरबायदिनि गेजेराव नों सासे बेसेबां गोब्राब खारनाय जाय खारनाया होनोब्ला दिनैनि दिनाव 90% मानसिया खारनाय बादायलायनायाव आग बाराया सान्दुं गोसायाव खामानि मावनायाव आग बाराया नोङो जे 10-11 बाजि रिंगासो समाव बे सान्दुङाव सान्दुं थिं अर बायदि सान्दुं अखा नेवसियालासिनो जे नाजानाय थारैनो बेयाव नोंनि लोगोफोरखौ मा खावलायगोन जे मेंनाय बानाय बेफोर देहानि थाखाय बेसेबां मोजां आरो बेसेबां गाज्रि बेयाव मा बुंगोन आंनि लोगोफ्राबो गोबां नाजादोंमोन नाजानाया नाथाय बिथांमोना खारनायाव बारा माबा खालामनाखै खस्थ' बारा बानायनो नागिरा आरो नेक्स्टआव आरो थांबाथाय मोजां खस्थ' बानायनानै प्रेक्टिस बानायनानै थांबानो जाबाय बिथांमोनाबो मोनगोन सानसेबाबो बेबायदि आरोना दा बेयाव बिनि जिसे बुंनाय आरो बिनि खस्थ' खालामनाय जोंनि भिडिअनि गेजेरजों जेसेबां नोंथांमोना मोनथिदों बिनि आरो बांसिन खस्थ' खालामदों बिथाङा बेखौ बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा फोरमान होगोन थारैनो माबानाय समाव गोबां फैसानिबो खरसा जायो माने थांनाय फैनाय गोजान माबाबाथ' जेनेबा रुम भारा माबा थानायाव बिराद खरसा जायो दिनैसिम खनबेसे होफेरखो नोङो आं खनथाम जाबाय खनथामाव खननैया मा जाबोनाय मानो सेलेक्ट जायासै खननैयाव फार्स्टआव 2016 मायथाइयाव इण्डियान आर्मियाव खारदों खारनायाव एक्सिडेन्ट जादोंमोन ओमफ्राय मेडिकेल माबानि नै हाथाइनि थाखाय आरो जेबो बेमार नङा आरो हाथाइया आंना जोनोमनि थाखायनो बेखौथ' माबा खालामनो हाया नालाय नोंनि जितु भइसआ एसे माबा जायो आरो ना एसे माने मा जायो बेखौ होनगोन माने एसे गुसुं जायो आरो माने सट जायो आरो माने गुसुं जायो जेबो नङा बेयो नोंनि भाग्यआव दंखायो नालाय बबे खारग'नो बेलाय पुलिसाव बेफोरखौ माबाखौ नाया आरो जानला बेजों खोथा गैया आथिं आखाइल' नायगोन ओरैनो मेगनफोरखौ नायगोन ओमफ्राय आरो खनसेया मायाव खारदोंमोन खनसेया माबायाव दाख्लै ABUB आसाम पुलिसावनो खारदोंमोन बेयाव खारनायावबो पास जानानै काटअफआव पास जानानै आङो रिटेनबो होनो मोन्दोंमोन खिन्थु जोंना कम्पिउटार सार्टिफिकेट लानाय गैया ओमफ्राय आंथ' सेकेन्ड डिभिजनबो थांनाय गैया 50% ओमफ्राय बिदिनो ड्राइभिं लाइसेन्स गैया माने बेफोरखौ प्लास बानायजोबो आरो पुलिसाव नम्बर दंजोबो ओमफ्राय BDP हराव जेनेबा नेयोना डिउटि बेहायबो नम्बर दं बेयाव 2 नम्बर मोनो ओमफ्राय जोंना बेफोराव जेबो माबायानो गैया माने ओमफ्राय
रिटेननि माबाया रिजाल्टआ फैयाखै आरो आंना माने बेलेगफोरा जाय जाय मोनदो सब मालाय बे एक्सट्रा नाम्बार बुजाबजोबना फैयो बेफोरबायदि आरो बेयाव मोनसे गोनां खोनानो संनो गोनां बाथ्रा मा कम्पिउटार सार्टिफिकेट कम्पिउटार लायो ओमफ्राय बिदिनो सेकेन्ड डिभिजन थांबाथाय सेकेन्ड डिभिजन थांनाय ओमफ्राय नोङो बै गामि गामि जिथु बिडिपिनि सार्टिफिकेट बेखौबो नांगौ जायो आरो ओरैनो मा नांबावगौ जायो ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय स्पर्ट्स गेलेनायनि सार्टिफिकेट आरो ओमफ्राय होमगार्ड सार्टिफिकेट बेफोरबो जाजोबो बेफोरनिफ्रायबो नम्बर दङ आरो नम्बर माने फरिखायाव जिरायनो सिगां सोरनाबा 6 नाम्बार 8 नाम्बार जाखायो माने एक्सट्रा नाम्बारानो बै रिटेनाव ओरैनो 20 नाम्बार 25 नाम्बार सोरबा 30 नाम्बार मोनबानो पास जाबाय बेबायदि आरोना जोंना आरो 40-50 गाहाम लिरनो गोनां जायो जोंना गैया नालाय मालायना बैफोर थाखानायखाय मालाय बेसेबांबा नाम्बार आवगोल जाना थायो बेखौ मिथिनो गोनां बाथ्रा थारैनो नोंथाङा मोजां मोनसे बाथ्रा फोरमाय जोबथारनायाव जोङो बिडिपि सार्टिफिकेटखौ जोंनि बर'फोरा माबानो रोङा माने हारसाफोरा नुनासो मिथिदों आंबो नङाबाथ' जोंनि ओनसोलावबो मोनफ्रोमबो गामियाव बिडिपि थायो दङ बर' सेंग्राफोरा माबाया माने बेफोरखौ फात्ता लाया आरो बुहुद मिथिनो गोनां बाथ्रा दं माने मिथिबाय थिगानो बे नों मोननै फेलें जानायाव नोंहा माबा मोनसे गियान नलेजसो मोनबोदों आरो नलेज मोनदों आं आरो बांसिन जुजिबावनांगोन नाजानांगोन होननानै मोनसे गोसोआव माबानाय आरो माने गोसोआ माने माबा डाउन जायाखै आरो गोजौआवसो माबा रोंबोदोंसो आरो माने नाजादों आरो नाजानाय बांसिन माने फेल जानायानो जे नोंनि जोबथा माबा थांखि बे नङा आरो ना थुलुंगासो होयो माने गोसोखौ एबार हायाखै आं नेक्स्टआव मोजां खारना देखायगोन मागोन होननानै बेबायदि आरो ना दा ओरैनो नोंनि फंबायाबोथ' खारबाय थादों खारनायखौ खोनादोंमोन जयैनो खारदोंमोन मा जादों बिथाङाबो खारनायफोराव मोजाङानोमोन बिथाङा खारनायाव मोजां माने फिजिकेलाव एसे नाम्बारा खम जादों आरो फिजिकेलाव निस्सय आसा दं बेबो आसा दंमोन बैसोआ दा बेसे फंबायना 21 जाबाय खोमा 21 थाबैनो जेबो नङा बे 1-2 बोसोरनि गेजेरावनो माबा मोनसे रिजाल्ट मोनगोन फंबायनिबो आरो दाख्लैबावै अग्निबिर खारनायाव पास जाना फैदों माबायाव अग्निबिर जरहाट मरियाव जाबोगोन बिथांना जाबोगोन बायदि मोनदों दा 25 तारिखआव लिंहरफिनदों आरो 25 तारिखआव लिंहरदों एडमिट माबा बे फंबायनियाबो जिहेतु देहाया फिटनेसआ जोबोद स्ट्रं आरो फारफ्रोमबो बिथिङाव माने फौजिनि माने हादोर सिबिनायनि माबाखौनो लाना फैदों आरो देहाखौ आरो जाय बिथांमोना कामान्ड' बेटेलियन आसाम कामान्ड' बेटेलियनाव खारनो सानो बिथांमोना मोजां गोसो होना खारनांगौ माने बिराद गोलाव खारनो गोनां जायो माने 4.8 माने 5 किल'मिटारनि खाथियावनो आरो 200 मिटारल' खम बेखौ 5 किल'मिटार जाथारगोन 5 किल'मिटार जानांगौ आरो 200 मिटारल' माबा जायो खम जायो बेखौ प्रेक्टिसाव 6 किल'मिटार खारखानांगोन आरो ना प्रेक्टिस खालामोबा ओमफ्राय बेखौ जेनेबा 20 मिनिट होयो आरो 20 मिनिटाव नोङो माबाफोरावनो हाबनो हानांगोन 17-18 मिनिटफोरावनो हानांगोन होमबासो माने माबा थायो एसेबां लाख मानसिनि गेजेराव कम्पिटिसन जायो नालाय बिराद जुजिनाय जायो ओमफ्राय लं जाम्प बारनांगोन 17.5 बारनांगोन आरो 17.5 आव एक्सिलेन्ट थाङो नों एसे खमबो आं 17.5 ना 17.5 एक्सिलेन्ट नोङो सिनापजों लं जाम्पजों एक्सिलेन्ट मारिदों मोननैयावबो हाइटबो दङ हाइटआ बेसे नोंना हाइटआव ओरैनो 5 फुट 8 इन्सि दङ 5 फुट 8 इन्सि जोबोद गोजौ सेंग्रा ना ओमफ्राय माबायाव फिजिकेलाव आङो आसाम कामान्ड' बेटेलियननियाव धेमाजि माबायावनो हाइस्ट थांदों आरो आंनानो टप 1आव थादों माबा मोनदों आं 80आव 69.56 मोनदों माबायाव फिजिकेलाव खारनाय बारनायाव जोबोद मोजां जोनोमगिरि बिमा बिफाखौ मा सानो जोनोमगिरि बिमा बिफायाथ' आंना मोजाङानोमोन नाथाय आफाया गैला आरो बे गावनि सम लाबोनाय बे इसोरनि आखायावसो थैनाय थांनाया थेवब्लाबो नों जोनोम होजानाय बिमा बिफाया नोंखौ माबायदि आदर खालामोमोन आरो नों बिमा बिफाखौ दा मा बिमाया दङ थैना थांबाबो बिमाया नोंनि बिफाया गोरबोआव थागोन बिथांमोनखौ मा सिबिलांगोन बे समाव बिमा बिफानि खोथाखौ जेनेबा बिमाफ्राथ' मोजां जाजानो लुबैयो नालाय गावनि फिसाखौ मोजां जा होननानै माबा मोनसे रायगोनबो समाव बुगोनबो बेफोरखौ जों जेबो साननाङा आरो फिसाला माबाफोरा समाव मोजांनि थाखायसो बुङो आरोखि बेयाव बेनो बिमा सिबियोबा बिमानि अननाय मोनगोन आरो इसोराबो बिमा बिफाजों थायो बेखायनो बिमा बिफानि अननाय लायोबा गासिबो जाफुंसारगोन आरो बे बिजय फंबायनि जिथु बुंनाय रावफ्राव जोङो मिथिनो मोनदों जोंबो सोलोंनो मोनदों आरो नोंथांमोनाबो सोलोंगोन थारैनो बे भिडिअनि गेजेरजों दिनै भिडिअ लानायनि गुबै ओंथियानो जादोंमोन सिगाङाव जि बुंबाय दाबो उनाव बुंनोसै जे जोङो फिसा फिसा बाथ्रानि गेजेरजों गोबां गियान मोनो बे बाथ्राखौ बे फोरमायबाय आरो थांखि होसोनाय समाव गोबां माबा हेंथा हेंसि फैयो माने दुखु दाहा फैयो बेखौ सौसिलांनो हानांगोन होमबासो सान्दुं अखा गासिखौबो नेवसिनानै माबालांनो हाबासो बारलांनो हानांगोन समाव थाखा फैसानि बिराद जेंना फैगोन आरो बेफोरखौ माबा खालामनाङा आरो माने बेफोरखौ माबा लानाङा आरो बेनि गेजेरजों थांथारनांगोन आरो सौसिनानै गोजोननाय थाबाय नोंथां बिजय फंबायजों रायलायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय जोंनि 1 नं बालिगरा गामिनि संखं पन्सायत आरो सानजारि नोगोर आरो धेमाजि जिल्ला बेबायदिनो गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो हास्थायनाय नाजानाय दं नोंथांमोना दिनै जायाखै बेखौ गोसोआ बायनो नाङा
फैबाय थानाय समाव नाजाबाय थायोबा देखायलांगोन होननानै नाजानाय नाजाबाय थायोब्ला नोंथाङा जाफुंसार जागोन आरो नोंथांनि जिउआ मोजां जागोन आरो बेखायनो जेबो मेंनांगौ गैया ना होमबा बेनो जे दिनैनि सावरायनांगौ गोनाङा आरो नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबा मिथियैफोरनो नोंथांमोना फोरमायना नांगौ होननानै आं आसा खालामबाय आरो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि भिडिअखौ दोनथ'बाय आरो भिडिअआ गोलाव जाबाय नोंथांमोना जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिनाय थाबाय आरो नोंथांमोननि अननाय अराय मोनगोन आरो नोंथांमोननि नांगौ बायदि भिडिअ खालामनो हानाय नोंथांमोना खाबु होगोन बेखौ आं आसा खालामनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।